सिगाङाव बयखौबो खुलुमबाय लोगोसे आंनि डिजिटेल बड' इउट्युब चेनेलाव बयखौबो बरायग्रोबाय आरो गासै नायगिरिफोरनो आंनि अननाय आरो सिबिनायखौ जासिहरनाय जाबाय। दिनै आं मोनसे गोदान भिडिअ लाना फैदों। दिनैनि भिडिअ आं अनलाइन LIC प्रिमियामखौ माबोरै अनलाइन पे खालामो बेखौनो खालामनानै दिन्थिगोन। जाय बिथांमोना दासिमबो LIC खौ अनलाइन पे खालामनो रोङा बिथांमोना भिडिअखौ नायबानो जाबाय आरो जाय बिथांमोना मिन्थिखायो बिथांमोना भिडिअखौ स्किप खालामबानो जाबाय। बिदिबा भिडिअखौ जागायजेनसै। आं फन पे जों खालामगोन ओंखायनो आं डाटा अन खालामनानै दंखायो आंना। आं फन पे एप्सखौ खेवनानै लानोसै। नैबेनो बिथांमोना रेजिस्टार खालामखाबाय बिथांमोनाल' बानायनो हागोन। जाय बिथांमोना फन पे गैया बिथांमोना खालामनो हाथ'नाय नङा। आं फन पेखौ मबाइलजों माबोरै कानेक्ट खालामो एबा माबोरै इउज खालामो बिनि भिडिअखौ उनाव लानानै फैगोन। ओमफ्राय बेखौ फन पे अपेन खालामखांनायनि उनाव नैबेखौ गाहायाव फैगोन जों। नैबे इन्सुरेन्सआव रिनिउवेल इन्सुरेन्सआव होनसै। ओमफ्राय दाना मानि नै मानसिनि नालाय ओंखायनो हेल्थ होनसै। कारनि बाइकनि खालामनो हायो। ओमफ्राय नैबाव LIC कर्परेसन नैबाव थिक खालामसै LIC नि नालाय। ओमफ्राय गोजौआव पलिसि नाम्बार होगोन। आं टाइप खालामसै। ओमफ्राय पलिसि नाम्बार होखांनानै नैबाव गाहायाव इमेल आइडि दं। इमेल आइडिखौ होथारनांगोन। बे इमेल आइडियावसो बेनि रिसिप्टआ थाङो। आंना होखानाय दं इमेल आइडिया बेनिखायनो आं नैबे डाइरेक्ट कनफार्माव होनसै। ओमफ्राय बेसेबां जादों ओंखारखाबाय नै। ओमफ्राय सोरनि नामाव दं बे गासिबो ओंखारजोब्बाय। गासिबो डिटेल्स ओंखारजोब्बाय नै सोरनि नामावमोन प्रिमियामा बेसेबां ओमफ्राय डिउ डेटआ बेसेबां ओमफ्राय एमाउन्टआ बेसेबां गासिबो ओंखारजोब्बाय। बेखौ ओंखारजोबखांनायनि नायखांनायनि उनाव नैबे प्रसिड टु पेआव होदो। ओमफ्राय दाना माजों पे खालामो नोंथाङा मोनसे बेंकखौ एड खालामनानै दंबावो गासिबो ओंखारजोबखागोन। ओमफ्राय बबेजों होनो बेखौ सेलेक्ट खालामबानो जाबाय। ओमफ्राय पेआव होनसै। होखांबाय आं साक्सेसफुल जाबाय नै। ओंखारबाय ओंखारनायनि उनावहाय जिमेलावबो फैबाय। ओमफ्राय नैबावबो ओंखारखायो नै रिसिप्टआ बेखौ डाउनलड खालामनानै लाबानो जाबाय। PDF फाइलजों नायनोसै नै माबायदि ओंखारो। नैबेनो ओंखारबाय नै बेसेबां दानखो मा दानखो गासिबो ओंखारजोबखायो नै। ओमफ्राय जिमेलावबो फैबायना जिमेलनिखौबो नायनोसै दाना। जिमेलाव फैबाय। ओमफ्राय नैबेनो जागोन बेयो डाउनलड जानोसै। PDF फाइलजों नायनोसै। नैबेनो जों दहाय नुखादोंमोन बेनो नै PDF फाइलाबो। बेखौ प्रिन्ट खालामनानै दोनबानो जाबाय। दिनैनि भिडिअखौ नायखांनानै नोंथांमोनाबो बेबायदिनो गावबागाव प्रिमियामखौ गावबागावनि मबाइलजोंनो अनलाइन पे खालामनो हासिगोन। आरो माबाफोर सोंनो गोनां दंबा कमेन्ट खालाम। भिडिअखौ जोबजासिम नायनायनि थाखाय गोजोन्थों। थेंक इउ।